मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव थांनाय 20 फेब्रुवारि 2021 मायथाइयाव बक'आव बर' सुबुं जथाय आफाद मुंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जों दादोंमोन आरो बे आफादनि सिङावहाय जोङो दिनै मरिगाव जिल्ला बर' सुबुं जथाय आफादखौ दाबाय। बेनि सिगाङावहाय जों नगाव हजाय गलाघाट बिदि दाहैबाय। फैबाय थानाय 11 आगस्टआव जोङो धेमाजि जिल्लायाव दागोन। बेनिफ्राय 12 सराइदेव, 9 थारिख नलबारि, 18 कामरुप बिदिनो आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव BKWC गोलैनाय जिफोर जिल्ला दङ बे जिल्लायाव जोङो नैबे बर' सुबुं जथाय आफादखौ जों दागोन। बेनि गुबै थांखि आरो नोजोरा जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव BPCC बे आफादा बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जे खामानि मावनांगो बेखौ लानानै आरो BKWC आव जे बिसायख'थि खुंनांगौ दा बेफोरबायदि माखासे जे पलिटिकेल एरेन्जमेन्टनि खामानिया जे आद्रा जाना दङ BTR एकर्डनि जि दफा दङ बे दफाफोरा फुल्लि इमप्लिमेन्टेड जायैनि थाखाय नैरा बे BPCC बे आफादनि गेजेरजों BKWC आव जि मावनांगौ माखासे खामानिफोर आद्रा जाना दङ बेफोरखौ गभर्नमेन्टखौ नारसिननो थाखाय रायजो राजानि रांखान्थियारि समाजखान्थियारि धोरोमखान्थियारि मोनफ्रोमबो बिथिङाव जौगाथाय लाबोनो थाखाय BPCC आफादा खामानि मावगोन आरो बेनि थांखि नोजोरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जों नैबे BPCC आफादखौ दादों आरो बे मोनफ्रोमबो जिल्ला आफादाव दानाय जागोन आरो बेनि खामानिया सोलिबाय थागोन। जोङो सक्रिय भाबै जों खामानि मावलांगोन। बर' रायजो राजानि आइ आफानि गांनाय उखैनाया जेब्लासिम मोनफुंजाया BKWC निफ्राय अब्लासिम जों खामानि मावलांबाय थागोन। BKSखौ फुल प्रेजेन्ट जानाय आरो इलेक्सन कन्डाक्ट खालामनाय बेयाव एसे रोखायै मिथिनो लुबैयो सारनिफ्राय आथिखालाव जिहेतु बे BTRनि जा सिमा बे सानजा फारसे बारायनायनि खोथा बे जाफुङाखै दासिमबो बे जाफुङै सिगाङावनो जुदि BKWC आव इलेक्सन कन्डाक्ट जामारोब्ला अब्ला बैयाव आरो माखासे सुबुंफोरा जोंनि बर' हारिनि थालांफिनबावगोन नामा? बेवहाय मोननैसो खोथा दङ बेखौ जों बुजिनांगोन जे जों कमिसन दानानै होदों। गभर्नमेन्ट अफ इन्डिया कमिसन दानानै होदों। बे कमिसननि गेजेरजों बाउन्डारि कमिसननि गेजेरजों गामि हाबसननाय सोसननाया जागोन। सानजाहा फारसेल' हाबगोन बिदि नङा। खोलाहा जोंहा BTC एकर्डनिनो 20 बोसोर जालांबाय। BTC एकर्डनिनो जोंहा डिसपुटेड मथा मथि 95 डिसपुटेड भिलेजआ बै समाव 2003 सननि उनावहाय हाबनांगौ दङमोन बे दिनैसिमबो हाबाखै। दा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दैखांदों खोलाहा फारसे थानाय जिखिनि डिसपुटेड भिलेजेस दङ बेफोरबो हाबनांगौ बे कमिसननि गेजेरजों हाबगोन। सानजाहा खोलाहा जिखिनि हाबनांगौ दङ कमिसननि गेजेरजों बे गामिफोरा हाबगोन आरो बिसायख'थिनि खोथाया जाहैबाय मा BKWC आव बे जाबाय गभर्नमेन्टनि बिथांमोना गोसोब्ला हायो बिथांमोना खुंनो भिलेज नटिफिकेसन जानांगोन। बे भिलेज नटिफिकेसन जाखांनाय उनावसो जेनेबा इलेक्सनखौ खुंनो हागोन। बेहाय गभर्नरनि मोनसे आखाइ थागोन। बेहाय आसामनि चिफ मिनिस्टारनि आखाइ थागोन। बिथांमोनखौ जों दाबि दैखांदों जे थाबैनो जानांगौ कमिसननि खामानिया थाबैनो जोबनांगौ भिलेज नटिफिकेसना थाबैनो जानांगौ इलेक्सनखौ थाबैनो कन्डाक्ट खालामनांगौ। बे जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि नारसिननाय जेसेबां हायो थाबनो खारन BTR एकर्डआ दिनै 4 बोसोर जालांबाय। दा 4 बोसोराव फैबाय थानाय समाव जे थाबैनो जाफुङो थाबैनो मावफुंनो हायो बेनि थाखाय एबसुआ प्रेसार मोनसे दोनबाय थादों आरो सावरायनायखौ जों लांबाय थादों। मोनसे खोथा होदोंमोन जायफोर गामिया बर' गामिफ्रा साहानि बर' गामि BTR ओनसोलाव हाबनाय नङा बेखौ अट'मेटिकलि BKWC आ थिसननाय जायो। बे बेलायाव मा कमिसननि जि कमिसना जिखिनि गामिखौ नटिफाइड खालामगोन जे जिखिनि गामिया हाबनांगौ बेखिनि गामिया हाबबाय आरो जिखिनिया थालांगोन जेनेबा दिनै गलाघाट धेमाजिनि बर'फोरा हाबनायनिथ' खोथा गैया। बेखिनि गामिनि बर'फोरा नैरा बेयाव आल्टिमेटलि BKWC हाबगोन। बा सनितपुरनि जेनेबा सनितपुर टाउना हाबा सनितपुर टाउनाव जुदि बर'फोर दङब्ला
बै बर'फोराथ' आल्टिमेटलि BKWC आव हाबगोन बे स्पष्ट खोथा नोंथांनि बिथिंनिफ्राय दायो मिथिबाय बिटिआरनि सिमनाया थि जायासिम जोंहा इलेक्सन जानायनि जेबो राहा दा बे अट'मेटिकलि जायफोर गामिया थालांगोन बियो अट'मेटिक जोंनि BKWC हाबनायनि खोथा अब्लाथ' जों रोखा जाबाय बे खोथाया जाहैबाय मा गभर्नमेन्टनाव जेरावबो पसिबिलिटिया दङ जोङो BKWC नि इलेक्सन जाखांनायनि उनावबो जे BTR कमिसननि जि गामि सोसननाय बेयाव जुदि गामिया अबेबा गामिया जुदि थालाङोबा बेयो एगेन BKWC आ बे गामिखौ सोसनना लानो हानायनि खाबुआ थागोन बेहाय बे गामिया जे हाबथारनाय नंला बिदिथ' जेबो उसुबिदा गैया गोबां बे रखम काउन्सिलफोराव नुदों जायफोर गामिया बोरैबाफोर थालांदोंब्ला बे गामिखौ आरो सोसननायाव जोबोद गोब्राब जायो गुबुनखौ बुंनो थाङा जोंनि राभा हासं आरो बे टिवा अट'नमास काउन्सिलाव बेबायदि जालाङो गोबां रेभिनिउ भिलेजफोरा जों ट्राइबेल बाहाय थानाय रेभिनिउ भिलेजफोरा थालांदोंमोन इलेक्सन जाना थांनायनि उनावहाय आरो मालाबाबो सोसननो हाया बे बेलायाव मा होनो बेनो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानिया जाहैबाय साफ्रोमबो बर'फोरा आसामनि खना खनला थानाय बर'फोरा जेन बन्सित जाया राजनैतिक अधिकारखौ जेन साफ्रोमबो बर'फोरा मोनो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों अबेबा खनायाव जुदि न'खरसे बर' दङब्ला बै न'खरसे बर'आबो जेन थालाङा जे बन्सित जाया बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों आरो बेनिखायनो BPCC खौ दानाय जादों जे अबेबा गामिया थालांबाय नामा अबेबा गामिया हाबनांगौ दङ नामा मोनफ्रोमबो समस्यानि समाधान नागिरनानै BPCC आ खामानि मावदों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन